लाफाथि आब' लाफाथि आब' माइ लांनो फैदोंमोन जोंफोरो नै थांगासिनो बा थेलाबो लाबोखादो माथो बस्थासे माइखौनो नोंसोरो थेलायाव लांलायगोन आरो औ आब' बिदि जोंफोरो साथामबो लांनो हानाय नङा खस्थ' जागोन एसे आरो साइकेलबो गैयाना बेनिखायनो थेलाखौनो लाबोबाय हामदों दे थेलाखौ लाबोदों बिबारि आब' ओं पुथिखौ आगै फै बिबारि आब' दसे जिरायफै बिदि गसंबाय थासिगोन आरो जिरायनो बालाय एसे जिरायफै आरो गय जानो हागोन जिरायलायला दे आब' मानोलै माथो एसेबां खामानि दङलै जिराय एसे जेबो नङा दे साहा लोंलांनो हागोन नाङा दे नांलायला खोनालै लद्रा आरो जोंफोर ओंखामबो जाना फैदों ओंखाम जाबा मा साहा लोंनो हाया नामा एसे एसेल'सो लोंगोन नोंसोरो बेसांखौ लोंनोखाय दे जेबो नङा दे जिरायफै एसे आरो नोंसोर जोंहानाव जेबोखौनो मोनजाया मोनलोङा सानसेबो साहाबो लोंफेराखै जोंहानाव दे दिनै एसे लोंलांनो हागोन जिराय दे जेबो नङा थां लाफाथि आब' साहा फुदुंहै नोङो आङो दखानाव मेथाइ लाना फैनि र' थै गथ' फुदुङा आङो बुस्थुफोरखौ फुदुंनो फुदुङा आं साहा थै बादुलि साला नांलाया दे लोङा जोंफोरो माइ बस्थाखौ हरबानो थांसै ओहो आब' नोंसोरो दिनै जोंहानाव साहा लोंथारनांगोन दे जिरायफै जेबो नङा दे एसे एसेल'सो लोंनांगोन लद्रा दा आं फुदुंगोन दे साहाखौ थां नोङो दखानाव बिस्कुट लाय थां नोङो फुदुंगोन दे होनबा थां फुदुंनो थां आं लायनि दखानाव मेथाइ दे जिराय नोंसोरो नांलायाबाबो जागौमोनलै खस्थ'नो माया खस्थ' जालाबायनो दे जिराय जेबो नङा एसे साहा लोंनायावलाय मा खस्थ' जानोखाय बिबारि आब' नोंसोरो साहा लोङाबा गाज्रि मोनगोन थां आङो आयु नायनाय दे जागोन दे बिदिबालाय जिरायफै न' सिङावनो साहा लोंगौमोनलै आङो आइलै साहा लोंगौमोनलै आङो दे साहा फुदुंनाय एसे आयौ फिसा आङो हाथायावसो थांनो नागिरदोंमोनहाय हाथायावसो थांनो नागिरदों नोङो फिसा नङाबा नोङो लैथोसिखौ फुदुंनो हो आं हाथायाव थांनि र' दे जागोन दे आइ माथो लायनो थांनो नागिरदों नोङो आयै बै जोंसि फिसानो सेन्देल नांगौनो सेन्देल लायनो थांनि र' बेयो मा न'निफ्राय लाबोआखै आरो लाबोदोंमोननो नै सेन्देलानो जबायनो दे होनबा फिसा थाथ'नाय थांना फैग्रोनो र' आं हाथायाव नङाबा दायो फुदुंना होगोन दे आं फैनानै आंखौदि दानो लुबैथारदों लोंनो दे जागोन दे लोंनो हागोन दे र' लैथोसिखौ लिंहरनि र' आङो ओइ लैथोसि आइ ओजों फैलाय नै आदाया साहा लोङोनो फुदुंना होना एसे आं दानो फुदुंनो हाथ'आ र' आंखौ खिनो ओंखारसोदों आं खिहैग्रोनि र' थै साला र' आं दसे उनाव फैगासिनो दे जागोन दे आंनो फुदुंना लोंसैलाय नोंनो फुदुंना लों आं हालालै थांसै आं खिनो मा फोजोंसार साहा गांदों नामा औहाय फिसा नै माबा साहा लोङोनो आङो आरो हाथायाव थांनो नागिरदों आरो नै सासे आरो खिनो ओंखारदोंनो खिनो थांबाय आं फुदुंगोन दे होमबालाय फिसा नोंनो फुदुंना हो होमबालाय जागोन दे आयं आंनो फुदुंना होगोन जा मोजाङै फुदुंना होखागोन आं आयं गोदैनो आङो गोदैखौ बारा मोजां मोनालै नंगौ नामा दे होमबालाय गोदैखौ एसे होगोन दे बारा होआ दे थांबायसो माथो आं साहा फुदुंनायाव थाफानांगौ आयं सेन्देलखौ खिन्थु मोजां समायना नायनानै लाबो दे जागोन दे फिसा दे होमबालाय फिसा थांसै आंहा दे जागोन दे गेंगां आदाया दिनै फैगोन र' बा बेसेबां मोजां मोनलायगोन आङो अबेसिम मोनफैबायबा मानसिखौबो फनबो खालायाखै मबाइलावबो बेलेन्सबो गैया बाला मा सानबाय थादोंलै आगै सना गेंगां आदा नोङो मोनफैबाय नोंखौनो सानबाय थादोंमोन आङो माला मोनफैगोन होननानै नंगौ नामा आगै सना आदा आंनि थाखाय मेथाइ लाबोदों ना लाबोयाखै मेथाइखौनो लाबोनाय जायासैलै चकलेट लाबोदों दे चकलेट जायोना जाया नोङो चकलेटखौबा आं बांसिनसो मोजां मोनो गेंगां आदा आया अबाव थांदों आया खिनो थांदों लाबो चकलेटआ ओमफ्राय ओंखाम उखै सोदोंमोनलै आंखौ ओंखाम संना दोनदोंना दोनाखै नोंसोरो आंनि थाखाय
दोनदों दे बुवा अमा बेदरसो संना दोनबावदों नों फैगोन होननायखाय आइया उदै बुंजासे जानांगोन होनबा दिनै आङो थांलाय आइखौ लिंहैलाय खिखांबाय खोनादो दाहालागै र' लिङिनि र' होमबालाय न'आव फैनायखाय बेसेबा मोजां मोनलायदों गोसोखौनो आङो र' सना जोंसिखौ फन खालायनि र' आङो न' मोनफैबाय होननानै मानसियालाय दंना गैयालै माथो रिसिभखौनो खालायाखै है फनखौनो रिसिभ खालायनो नागिरा बियो आरो मानसियानो बेसेबा बिजि फनखौनो खालायनो नागिरा रायज्लायनोबो नागिरा फन हरबाबो रिसिभ खालायनो नागिरा हाब माथो रिसिभ खालायाखैलै दाहालागै अबाव थैहैखो बियो थै बादहो फन खालायबाय थाला आंबो दायो खालायगोन लागि फार्स्टआवनो आधारखौ जाग्रोना लानोसै ए मोनफैबाय फिसा आं आरो खिनोसो थांदोंमोन बेनिखायनो नों फैनायखौ फात्ता मोनलायाखै आङो औ मोनफैबायथ' र' आयै आं आयै ओंखामा खुरैदो ओंखाम उखैसोबाय आंखौ जाबोनाबो फैयाखै आं जेबो र' फिसा नै खुरैनि र' थां आयै थां आयै अमा बेदरा खुरैसे दे खिन्थु दे जागोन दे फिसा जानो हागोन दे आधा किल' लाबोखादों आङो जोंफोर साथामल'सो जाबाय र' हैनोसै सना फोजोंसारनो जा मोजाङै फुदुंखादों साहाखौ आंनि साहा फुदुंनायखौ लोंबा फोजोंसार सनाया फाग्ला जालायलांगोन बियो आङो हैनि र' बिनि रुमावनो हैगोन आङो बान्दर गेबगाङा माखौबा फन हरबाय थादों बारनि दिस्टाबनो थैयो र' खेबसे रिसिभ खालायनानै बुंथानसै आङो मानसिफोर दङ होननानै दिस्टाबलै हेलौ मा फन खालायबाय थादों नोङो खेबसे रिसिभ खालायाबानो नोङो मिथिखानांगौ आंदि मायबा जाहोननि थाखाय रिसिभ खालायनो हायाखै होननानै थेवब्लाबो सना नोंखौ दहायनिफ्राय एसेबां फन खालायबाय थादों नों खेबसेथ' मेसेज हरनांगौ ना मा मानसिनि गेजेरावनो आङो मबाइल थुग्लिबाय थानांगौ आरो थुग्लिबाय थानाङालै सना थेवब्लाबोथ' खेबसे नोङो मेसेज हरनो हागौ ना बुंब्लाबो जेबो बुजि मोना दे फना दोन सना दोनथ'नाङा मायो मा बुंनो दङ थाबैनो बुं सना जोंसैलै नोङो मानो बिदि खालायबाय थाग्रा जाखो आंखौ मानो सैयाल' खालायबाय थायो ओमफ्राय फनबो हरनो नागिरा एसएमएसबो हरनो नागिरा आं हरबाबो रिप्लायबो हरा रिसिभबो खालाया मानो बेलाय आङो आलासि जानो फैनायखौ नोङो मिन्थियाखै नामा आयं थायो आदा थायो आब' थायो बिसोरनि सिगाङाव आङो लासिं रायज्लायबाय थानांगौ आरो थेवब्लाबो सना नोङो आयंमोन थायै समावथ' आदामोन थायै समावथ' नोङो खेबनै रिप्लाय खालायनो हागौ आंखौ माथो रिप्लायखौनो हरथारा नोङो थै आब' आंजों थाफाबाय थायो खोनासं नोङो आङो दा फन एसएमएस हरथ'नांला मास मोनसेसो आयु बिदिखौ नोङो मा बुंदों सना मास मोनसे फन एसएमएस हरा आङो नोंनो औ हरनाङा नोङो मा बुंमारदों बेफोरखौ सना खेबसे बुंबा बुजि मोना ना मायोलै दोन मा मोनखाङोबा बान्दर साइज मोखांखौ लानानै साइज गैया फाइज गैया नोंखौ आङो रावखौबो मोनैनि थाखायसो लाफ्लादोंमोन खोब सानना लायो खोना बाले गावखौ गोसथोमारो होननानै नयसो नों बायदि बान्दर साइज मानसिखौनो गोसथोगोनबासो आङो आंनि लाइफआव दा फोजोंसार फैबाय नोंनि आंहा जेबो गोनांथि गैला गेबगां बान्दर माथो आंनि फनखौनो ब्लकसो खालायगारना दोनबायलै जोंसिया दानियाबा मा जाबावनो जोंसि सना आं नोंखौ खथ' मोजां मोनखायो नाथाय नों आंखौ मानो बिदि सैया दिन्थिबाय थादो सिगांबा आं फनखौनो खालायनाङामोन गावगायासो सिगां खालायोमोन आंखौसो उल्था बुङोमोन मानो फन खालायाखै मानो एसएमएस खालायाखै होननानै नै दिनै नोङो आंखौ मानो बिदि सैया खालायग्रा जाखो जोंसि सना नोङो आंनि मोजां मोननायखौ मानो बुजि मोना मास मोनसे फन खालायनाङा आङो नोंखौ सना जोंसि मानो बिदि बुंखौ नोङो ना नोङो गुबुन सोरखौबा मोनबायलै आदा बेयावसो दंफैयो बेखौनो नागिरगासिनो आङो ओइ आदा नोंखौ बेसेबां नागिरगासिनो आङो नोङो आरो लामायावसो दंफैयो नै
नोंनि टुनटुलखौनो नायनो फैदोंमोन आं बेसेबां देरखो होननानै आंनि टुनटुलालाय मा आं सप्तासे गेवनो बेसेबा देरना थाखादों बा गायदे नोंनि टुनटुलुआ सिख्ला जामारबायलै सिख्ला जाबाय थर' गायदे टुनटुलुआ फानबा आंनो गस्ला लंपेन्ट होनांगोन दे नोङो जरासे फाना आङो टुनटुलुखौ दरकार नाङाखै थैबाबो फाना आङो टुनटुलुनि फिसाफोरखौसो फानगोन आंलाय फानगोनसो सानदोंमोन थैद आदा हम टुनटुलु को कभी नहीं बेचेंगे रे टुनटुलु मेरा सब कुछ है टुनटुलु मेरा सना रुपा हीरा मुकुता आंनि हां फिसाजो बिनानाव गासैबो जोब